दे मावथि ओइ मालानिफ्राय मावनाय नुफ्रो दिनैसो मावनाय नुफेरदों नोंखौ खामानि बिदिसो खामानि फैदोंना नों आर'नाइ दोबावगोन ना गाहायाव नैबेनो मेन गेट जाहैबाय ओमफ्राय मेन पेन्डेला नैबे जाहैबाय बैहाय दोदो बैलाय बिसोर फैगोन बाहागो खानाय गथ'फ्रा खारदिंजोबनांगौ बिसोर गामोन गोबावहाय फैनाबो आलासि थाग्रा न' मेन पेन्डेल सैमाया नै बरियाखा हा गोजाङा जाला गोजां थैसै थु गुसु जेबो गैया बेनि थाखायनो सिसि ब्लकनि लामा लाव नुवाखै हेलिपेड एसेल' बारदोंमोन रा बे माबाया सिसि ब्लकनि लागाव आन्डार कनस्ट्राक्सन दसेनो लामा जाबावबाय मारै गामि मोनसे गामि दरसे जासिगोन नङा दसेनो सिसि ब्लक जोंनि गामियाव सेन्ट्रेल बलां गैया बेवहाय सेन्ट्रेल बल दंबावो नामा डाइरेक्ट फिस जाबायमोन जानायालाय नोंगौथ' आरो पेन्डेल अखा हाबायलै गेटनि आरो दे मा बुंनो सानदों नों हाथुर लानानै बेरायगासिनो हाथुर लानानै बेरायगासिनो स्ट्रहाट दा मोनायाव स्ट्रहाट इयालाय एन्ट्रि फिसा नैबाव टिकेट काउन्टाराबो गैयो नामा फिरफिला फ्लेग हस्टिं नैबे जाहैबाय स्पर्ट्सनि भलिबल ओमफ्राय हरै फारसेथिं काबादि ओमफ्राय बिसोर फायखाना फारसेसो फैदोंमोन दा टाउनाव माबायदि मोनदों आं खेबदो नोंनि बोराय रायजोआव होमबा दाम खमनि मबाइल जाया लार लांनो फैदों आसलानि बे लालो मालिक गोजाफ्रा लांनो फैदों एक पीस আছে ওয়ান এন্ড পিস সবাই ওলালে কি পাবো নাকি না ওলালে কি পাবো নাকি सेभेन ब्रादार हटेलनि सेरावनो आरोना लांफैनाया सोरबा लांफैबा जाबाय ओरै दैलि मार्केट थांबाय ओरै बाजार ओंखाम उखैनानै जाला मानसिया नायबाय था खाना माने फसायबाय जाबाय होमबा गोसोथोनायनि दख'ना लांफैदों गोसोथोनायनि दख'ना बामनालाय होनदां समायनो थांगौ होनबाया मथा माइनाव हाबदों माइनावआव ओरै इभेन जाबाय इभेननि सेरावनो नैबे आरो दखाना बुंबाय बेखौ दोनाखै दामा बेखौ फसायाबाथाय गलालाय आरो नों लालु Lu. Konfusनि मानसि जोंनाव सोङो गावगानखौनो
गाननायदोब्रा खेबसे जोंखौ जायालै जों बर' सेंग्रा नुहांदोंमोन लादो दख'ना बायदिसो नुयोना गुवारनो माथो दासो जादों दख'ना बायदिसो नुयो नालाय एथ' गुवार नुयो जाबाय जाबायलै जायोलै बेनो आरो ले थेबबावबा थाबावगोन एसे औ लिदो नामा जों गाननानै नों गाननाय होनबावदो बेसेबांखौ गारबोआमोनलाय ओमफ्राय नों जालालै आं मिनिनोसो गारबाय बिगुर गलायबाय होनबा नोंहा र' थांसै लाना फैलायबाय मोनसे फिसानो ओरै बिशालनि सेरावनो आरोना सोरबाफोर लायोबा बेयाव गुगालायबाय मम्मिया माइनाव दख'ना दखान नोंथांमोना बेयाव फट' खेबनानै होखाबाय आं स्क्रिनशट खालामनानै नाम्बारखौ लाबानो जाबाय आरोना जेनेबा नांगौबा बर'नि जब गामसा दख'ना माबा माबि मोनो मोजां मोजां ब्रेन्डेड फैयो आरोना बर'नि मानसि नालाय बर'निनो बिशालनि सेरावनो फ्रियावनो प्रमसन खालामना होबायलां दिनै बायफैबानो जाबाय आंनि फल'वार्सफ्रा अननानै बर'नि बर' सापर्ट होलायाबा माबायदि जानो दे होमबालाय गावसोर थिथागुरियाव फैबाय जोङो दा नै मिरामिस सावग्रा बानायदों मिरामिस जानोबा थिथागुरियाव फैयो बाजारनि सिदा मा लालु लाजिदों नामा नों बेमार थालाबायदों नामा